Hello logofer, bयखौबो खुलुमबावलायबाय दिनै आसाम फारसे दावगालांसिगोन नै आब'मोनखौ जों बिदाय लानो थांसै आबौ नै आथिङा खुलुमनोसै नै दे ओंखारलांसै दे आंबो फुंफैलायदोंमोनथ' ने नोंसाय नै साननैयावनो फुंहांलायदोंमोन दाखोलै ओरै फैदो थायानो दुगैयाद्रा मा गारा जोङो बिदिबा थांसै दे आब'मोन दे बाय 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 औ दे भिडिअ लायाखैब्रा आंनिजोंसो लादों सौलायो दे फैदो होनबा नालाय बानायना भिडिअ दे थाब फैदो बाय बाय मानसिफोरखौ नुवा आयु बुहुतफोर बायदिसो नुयो नै नुवा अ मानसि गोजामोन नै नुले ओइ नै दासो नुबाय नै बाय बाय दे आबै आबौमोन मा नांदों मा नामोनलाय स्टेशना मा हा SMBT थांसै लोगोफोर आसाम अट' बुकिं खालामना हरबाय आं रोङा नालाय जाम्बि नालाय ओमफ्राय दा थांगासिनो स्टेशन फारसे थांसिगोन लोगोफोर न'आवहाय ओमफ्राय फैबाय नै आब'मोननिफ्राय ओमफ्राय दा आसाम फारसे आवगायलांसिगोन दा 11:40आवहाय गाखोगोन आरोना लोगोफोर जों दायो स्टेशन सिङावहाय हाबफैनोसै आं जायगायाव थाहैखानोसै आरो सासेया मोनफैनानै जायगायाव दंफैनोसै ओमफ्राय ओरैबायदि बार नाङोना नै सिउ सिउ सिउल' बार बारखायो आरोना ओमफ्राय बारा भिडिअ लाथ'ले आङो दाखालि जोंनि मोखांनो सेथा खावनानै लांदों ओमफ्राय बेखौ मबाइलखौ साबखांजानो गिदिङा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर बिदिनो ससे भिडिअ होलांबाय थागोन आरोना दसेनो गेटआव हाबबाय आरो खानाया माबायदि भिडिअ थाजोबमोन आङो थांगासिनो दे लोगोफोर नायबाय था सापर्ट होबाय था बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव आंखौ नेलायथाराखिसै ब्रा मबाइल खावहोनो A2 B3 मोनफैबाय जों B5आव थांगोन आरो ना बाय मा होनो नेलाय आंखौ A1सो मोनफैबाय लोगो मोनलायबाय थाङासै मादै बियादै थांब्रैबायसो मोननाय आंहासो गाखोबाय दे लोगोफोर आसाम नुहैसिगोन आरो ओरैसो ओइ सि नाम्बारा खैथामोनलाय ओरैबायदिमोनलाय थो 28 नाव नागिर ओइ खेवना हरनि र' फैदो दे माम्बार नै देग्लायखौ दोनबोहोदों आं 28 ना 38 र' माबा नायबासो नुसिगोन चिकेना नायदो चिकेना हरदो हरदो लोगोआं चिकेन नायगोन नै नुबाय परदेसाव मावसि बायदि गाखोना थानाय गोजौआव दैबाना लोमनानै गोजौआव बोरियाव माखांगासिनो नुखादों हौवाफोर गोजा आरो गान्दुनि जा दावराव जाफैखांबाय गाखोबाय दे लोगोफोर बोरबा बायदि गोजौआव थुफ्लानानै गाखोबाय दे थांसिगोन मानदे मोनहैगोन आसामावहाय ओमफ्रायो अमा गोरान जाहैगोन ना जाहैगोन अमा गोरान जाहैगोन आसामावहाय लोगोफोर भिडिअआ एसेयावनोसै नोंथांमोना नायदोंब्ला चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होदो मा होनो शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट शेयार आरो ना बाय बाय लोगोफोर गाबोन मोनसे भिडिअ लोगो मोनबावगोन बाय बाय